लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेलाव नुखाबाय जानो हागौ जे नोंथाङा जुदि टेट होनो ओंखारदोंब्ला आं सानो नैबे आंनि भिडिअआव थानाय जानाखि कुइसन्सफोर नोट्सफोर होनाय जादों बिनि सायाव मोनसे नङा मोनसेया नोंथांनि थाखाय कमन जाथारगोन बेखौ आं सान्दों आरो जुदि नोंथाङा नायनो गोसो जादोंब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय अब्ला बुजिनो मोनगोन जे मा सोंथिफोरखौ बाहाय आं श' खालामनाय जादों। बेनिफ्राय नायलांदो गोबाव खालामाजासे फार्स्टआव नुनो मोनदों नोंथांमोनहा इडुकेसन सोदोबखौ बबेनिफ्राय लाबोनाय जादों बे जाहैबाय गोबाङानो मोनखाबायबो जानो हागौ फार्स्ट कर्स बेयावनो सिलेबासाव थाफाखायो बे इडुकेसनाव कलेजावबो मोनो बे जाहैबाय लेटिन इडुकेयार मोनसे एडुसियार आरो एडुकेटाम बे मोनथाम वार्डनिफ्राय ड्राइभ लाबोनानै इडुकेसन सोदोबखौ इंलिसाव बानायनाय जादों बेखौ जों मिथिनांगोन। बेनिफ्राय दङ स्कुल सोदोबखौ वार्डखौ बबे वार्डनिफ्राय लाबोनाय जादों बे जाहैबाय ग्रीकनिफ्राय लाबोदों ग्रीक स्कल वार्डनिफ्राय इडुकेसन सोदोबखौ लाबोनाय जादों जायनि ओंथिया मिनिङा मा होनदों लेजार बेखौ जों मिथिनांगोन। बाहाय होफाबावदों कलेज सोदोबखौ लेटिन कलेजियाम सोदोबनिफ्राय लाबोनाय जादों लेटिननिफ्राय बेखौ मिथिनाया गाहाम। इउनिभारसिटि दङ इउनिभारसिटियाबो लेटिन इउनिभारसिटास बेनिफ्राय लाबोनाय जादों होनदों जायनि मिनिंखौ बाहाय होदों ए हल। दानिया बेयो वार्डनि मोनब्रै जानाखि जोंनि कर्स बेखौ आं दिन्थिबाय बेनिफ्राय नायलांदो दानिया नैबेफोराय फारियै जोबोद गोनांथार जानानै फैगोन बे जाहैबाय नार्सारि सिस्टेमखौ जोंनि इडुकेसनाव सिस्टेमाव माब्ला सोर गायसनजेननाय जाखो जायखौ जों फरायग्लांनाय होननानै बुंनाय जायो नार्सारि बेखौ जों मिथिनांगोन। बे जाहैबाय नार्सारि इडुकेसन सिस्टेमखौ जोंनाव 1914निफ्राय सोर मेकमिलान बिथाङा गायसननानै होदों बेनिफ्राय जोंनाव नार्सारि सिस्टेमा फैदों होनदों जायखौ जों फरायग्लांनाय थाखो होननानै बुंनाय जायो। बेनिफ्राय मिथिनांगोन किन्डारगार्टेन मेथडखौ सोर लाबोजेनखो बे जाहैबाय 1837 नोंथांमोना नुनो मोनदों बाव प्रबेल बिथाङा 1837आव किन्डारगार्टेन मेथडखौ इडुकेसन सिस्टेमाव सोसननानै लाबोनाय जादों। बेनिफ्राय दंबावो मन्टेसरि मेथडखौ इडुकेसनाव माब्लानिफ्राय सोसननाय जाखो 1929आव गायसनजेनदों मारिया मन्टेसरि बेनिफ्राय जागायजेननानै मन्टेसरि मेथडआ जोंनियाव इडुकेसन सिस्टेमाव हाबफैनाय जादों बेखौ मिथिनांगोन। बेनिफ्राय दङ उड्स डेस्पाच एबा उड्सनि फोसाव बिलाइ दैथायहरनाय भारतआव ब्रिटिशनि समाव भारतआव सोलोंथाइ गायसनजेनथारनाया उड्स दैथायहरनायनिफ्राय जाजेनदों बे जाहैबाय 1854आव जादों आरो बेखौ दैथायहरदोंमोन चार्ल्स उडआ बाहाय भारतआव दैथायहरदोंमोन बेखौ जोङो मिथिथारनांगोन। आरो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो सिगाङाव मोनसे भिडिअ खालामखांखाबाय बेखौ गोजौआव आइ बटन जाखांफैगोन हागोन आरो नङाबा इन स्क्रिनाव भिडिअ जाखांफैगोन बेयाव नायबा नोंथांमोना नुनो मोनगोन। उड्स डेस्पाचल' नङा भारतआव बेसेबांनाखि इडुकेसन पलिसि बानायनाय जाखो दिनैसिम बिनि सोमोन्दै भिडिअ खालामखांबाय बेखौ नोंथाङा भिडिअनि लास्टआव नङाबा आइ बटन जाखांफैनायाव गोजौआव नायबानो नुनो मोनगोन लिंक जाखांफैगोन बेखौ बयबो मिथिखागौ जानांगौ। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट प्राइमारि इडुकेसन प्रग्राम DPEP जायखौ होनना बुंनाय जादों सर्ट फर्मआव डिस्ट्रिक्ट प्राइमारि इडुकेसन प्रग्राम बेखौ माब्ला गायसननाय जादोंमोन भारतआव बेखौबो जों नायना लानो हानांगोन 1994। बेनिफ्राय SSA सर्व शिक्षा अभियान बेखौ जोंहा माब्ला गायसननाय जाखो 2001आव सर्व शिक्षा अभियानखौ गायसनजेननाय जादों जायनि गेजेरजों लवार प्राइमारिखौ जों सालायदोंमोन जोंनि इडुकेसन सिस्टेमा सालायदों। बेनिफ्राय नेशनेल इन्सटिटिउट अफ अपेन स्कुलिं फ्रायानो गोबां रायज्लायनाय खोनाखांबाय जानो हागौ निउसनि खोथा NIOS नेशनेल इन्सटिटिउट अफ अपेन स्कुलिं बे जाहैबाय मोनसे अपेन एबा
डिस्टेन्स लार्नारफोरनि थाखाय मोनसे इनस्टिटिउसन। बे जाहैबाय 1989 आव गायसनजादों, बेखौबो मिथिनांगोन। बेनिफ्राय दङ सेकेन्डारि इडुकेसन बर्ड अफ आसाम, जायखौ जों सेबा होननानै बुंनाय जायो सर्ट फर्म। बे माला गायसनजाया? बे जाहैबाय आसामनि सोलोंथाइ बिफान सालायग्रा सेकेन्डारि इडुकेसन बर्ड अफ आसाम। बे जाहैबाय 1962 आव बेखौ दानाय जादों। बेनिफ्राय सेन्ट्रेल बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन CBSE, बेखौबो मिथिनांगोन जोङो। CBSE सेन्ट्रेल बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन, बे जाहैबाय 1962। एखे, मोननैखौ गोसोआव लानो गोरलैथार। सेबायाबो एखे, CBSEआबो एखे। CBSEआ जाहैबाय सेन्ट्रेलनि, सेबाया जाहैबाय स्टेटनि, जोंनि आसामनि। बेखौ ला। बेनिफ्राय इउनिभार्सिटि ग्रेन्टस कमिसन, जायखौ इउनिभार्सिटिखौ सालायो, बेयो माब्ला गायसनजादों? 1956 इउनिभार्सिटि ग्रेन्टस कमिसन, UGC होननानै जों बयबो खोनाबाय जानो हागौ। बेनि गायसननाया जाहैबाय 1956। बेनिफ्राय इग्न', जायखौ इग्न' होननानै खोनादों मालाबा नोंथांमोनहा, बे जाहैबाय इन्दिरा गान्धी नेशनेल अपेन इउनिभार्सिटि। बेनि गायसननाया माब्ला जादोंमोन? 1985। बेखौबो जों मिथिनांगोन, सोंबाय बायनो हागौ। आरो इन्डियानि लार्जेस्ट इउनिभार्सिटि, बयनिख्रुइबो देरसिन इउनिभार्सिटिया मा होननानै बुंब्लाबो बेबो इन्दिरा गान्धी नेशनेल अपेन इउनिभार्सिटि, बेनो देरसिन। बेखौ जों मिथिनांगोन, बेबो सोंनो हागौ। अब्ला नोंथांमोना टेटनि थाखाय सायख'जानाय, आंनि बिथिंनिफ्राय सायख'जानाय कुइसनफोरखौ माबादि मोनदों नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर। आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे बेफोरबायदि मोजां इनफरमेसन मोनबाय थानो हानाय जायो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, मोजां मोनाखैबा डिसलाइक, जेबो नङा, नोंथांमोननि गोसो। अब्ला लोगोफोर, दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।